मानि थाखाय हाग्रा दाननाया माने जोङो दा रायजोफ्रा दानाखिसै नालाय, बेनिखायनो जोङो दखान होग्राया एसे गिनाय बायदि मोननानै दानदों। मानो होनबा जोंना घटनाया बावनो जादोंना, दाख्लै बावै माबा मोनसे गनेश बाबाया इयाव माबा सासे गथ'खौ जिउ माबा लांनायनि थाखाय जोङो दा गिबाय। ओमफ्राय जों थांलाय फैलाय खालायोना, हर जायोना, बेनिखायनो जोङो दा गिनाय बायदि मोननानै हाग्रा गुदु गुदुखौ दानबाय आरो सानै साथामजोंनो। मा नङा होमबा दाननांगोन, हौवाफ्रा ओंखारला नालाय, ओंखायनो जोङो दा एकदम गोसो होनानै दानबाय आरो। दखानिफोर गोजा लोगो? दखानि गामि नङा, दखान होग्राफ्रा दानबाय। बबे सकाव दखान होयो नोंसोर? बरा बाजाराव। साबेसे दं नोंसोरलाय? साबैसे दङ जोंना लोगोफ्रा? 6 जन। हाय सासे फैबावदों नामा? दाथ' 6 जनसो दङ। नानिमाया, नासि आरो रनजिता आरो दिपालि नामा? औ मिरा। दानस्रांजोबथारगोन? दानगोन जोङो दिनै एसे गाबोन एसे, सानथामसो हानायखिनिखौ दानजोबगोन आरो। हौवाफोर दाना नामा नोंसिना? हौवाफ्रा मानो दानाखै? जों आरो दाख्लै घटना जानाय हिसाबै गोसो जानानै दानथारबाय। जों थांलाय फैलाय हर जायो नालाय दखान होनाया बरा बाजाराव, बेनिखायनो जोङो गिनाय मोननानै गोसो जानानै दानथारबाय ना नङा? फैबाय थायो नोंसोर गामियाव? फैयो, फैबाय थायो, फैयो। बेजोंनो थाङो, बे लामाजों थाङो थांलाय फैलाय मा।